सुंद' आपडेट्स लानानै फिन खेबसे चेनेलाव फैफिनबावनाय जाबाय। रायजोफोर जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ नायलांनो हागोन। थ' जोबोद इन्टारेस्टिं आपडेट। जोंहा फेब्रुवारि दान फैनो थांगासिनो दङ, बारा दिन गैला ना। आपडेट्स होबोबाय थानाय जाखादोंमोन, जिहेतु सेथि आपडेट्सआव थागोन दिनैहाय। जोंहा बे आपडेट्सआनो जाहैबाय अरुणोदयनि जितु 9,000 रां, थ' सोर मोनगोन? खालि सिगाङावहाय मोनबाय थानायफ्राल' मोनगोन ना मोनैफोराबो गोदानै एप्लाइ खालामनायफ्रा मोनगोन? थ' जोबोद गोसोआव सोंलु जानानै दङ आरो जोङो एसे कनफिउज जानानै दङ, मोनगोन ना मोना। सिगाङावथ' दाखालि बावै जायफोरना 1250 थाखा हाबबाय, थ' बिथांमोनाथ' मोननायनि चान्स दंखायोनोखा। नाथाय जायफोरना हाबासै, थालांबाय, बिसोरो मोनगोन ना मोना? थ' जोंनियाव गोसोआव सोंलु जादों ना। थ' फिक्स जोङो दा बेबायदि जेबो बुंनो हानाय नङा, नाथाय निउसफोर नायनायखौ जोङो खम खालामनाङा दे। बिराद माने चान्स दङ, बयबो मोनजोबनो हागौ जायफोरा आरो एप्लाइ खालामफिनदोंमोन ना। 9,000खौथ' जोङो 20 फेब्रुवारियावनो जोङो मोननो थांगासिनो दङ बयबो ना। थ' नेनानै थादो आरो निउसफोरखौ एसे नायबाय थायोब्लानो जाबाय। थ' जोङो मिथिनो मोनगोन निस्सय मामाया जुदि फोसावनानै होयोब्ला ना। थ' बेबायदि दासिमबो जोङो जेबो लिस्टफोर मोननो हाथ'वाखैना। दा जोङो नेनानै थानि। बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेटआव थांनि। जोंहा बे आपडेटआनो जाहैबाय CM AAA। थ' CM AAA माने CM लन ना, जिथुनिखि 2 लाख जोङो मोनगोन। फार्स्ट किस्तियावहाय जोंहा बेबायदिनो फार्स्ट इनस्टलमेन्टआवहाय 1 लाख मोनगोन ना। थ' मामाया मा फोसावदों आं एसे क्लिप्सखौ होलांनि। बेबायदिनो मिटिंनि गेजेरजोंहाय डिस्ट्रिक्ट बाय डिस्ट्रिक्ट ना, थ' बेबायदि सभा बा मिटिं खुंनानैहाय थ' बे रांखौहाय रानगोन जाहैदों ना। थ' जोङो मोननो हासिगोन। बेयो जाहैबाय बेबायदिनो फैबाय थानाय फेब्रुवारि दाननि 7 तारिखनिफ्रायनो ओरैहाय 15 तारिखनि भितराव जोबहैनो हागौ। थ' मामाया मा फोसावलांदों आं एसे क्लिप्सखौ होनानै होनि। आरो जायफ्रा एप्लाइ खालामदोंमोन ना, एसे नेनानै थादो आरो धैर्य हमबावदो साननैसो ना। मोननो थांगासिनो दङ 1 लाख ना। थ' फार्स्ट इनस्टलमेन्टआवहाय आरो बिनि उनावहाय जोङो सेकेन्ड इनस्टलमेन्ट आरोबाव मोनगोन। थ' बिदिब्ला आं एसे क्लिप्सखौ होलांदिनि। কৰিব খুজিছো সেইখন হ'ল মুখ্যমন্ত্ৰীৰ আত্মনিৰ্ভৰ অসম আঁচনি। এই আঁচনিখনৰ জৰিয়তে ৭৫,০০০ যুৱকক আমি 2 লাখ টকাকৈ আগবঢ়াম। এই আঁচনিখন 7 তাৰিখে আমি কামৰূপ মহানগৰ জিলাত আৰম্ভকাৰীৰ মাজত আমি প্ৰথম কিস্তিৰ 1 লাখ টকা বিতৰণ কৰিম। তাৰ পিছত 12খন আৰু সভা অনুষ্ঠিত হ'ব। ডিব্ৰুগড়, তিনিচুকীয়া, চৰাইদেউ, শিৱসাগৰৰ হিতাধিকাৰীসকলক লৈ আমি ডিব্ৰুগড়ত এখন সভা অনুষ্ঠিত কৰিম। বিশ্বনাথ, শোণিতপুৰ, দৰঙৰ হিতাধিকাৰীসকলক লৈ আমি তেজপুৰত এখন সভা অনুষ্ঠিত কৰিম। বাক্সা, তামুলপুৰ, ওদালগুৰি হিতাধিকাৰীসকলক লৈ আমি তামুলপুৰ বা ওদালগুৰিত এখন সভা অনুষ্ঠিত কৰিম। মৰিগাঁও, নগাঁও, হোজাইৰ হিতাধিকাৰীসকলক লৈ আমি এখন নগাঁৱত সভা অনুষ্ঠিত কৰিম। এই ধৰণে আমি 12খন সভা অনুষ্ঠিত কৰি এই পুঁজিসমূহ আমি আমাৰ যুৱকসকলৰ মাজত বিতৰণ কৰি দিম। প্ৰায় ৭৫,০০০ যুৱক ইয়াৰ পৰা উপকৃত হ'ব। ইয়াৰ পিছত এই প্ৰথম কিস্তিৰ ধন বা এই ৭৫,০০০ যুৱকক পুঁজি বিতৰণৰ কাম 7 তাৰিখে আৰম্ভ কৰি আমি 12 বা 13 তাৰিখে ফেব্ৰুৱাৰীৰ ভিতৰত আমি সমাপ্ত কৰিম।